हेलो लोगोफोर, आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बरायहरफिननाय जाबाय। भिडिअखौ स्किम खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। आरो बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों दाउ मैना। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों फैला मेन्डेला, पाnsy ब्रह्म बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।